फालिजेनबाय दा बिथांमोन फालिनाय आरो सेन्ट्रेल हारिमु आफादा जे फालिनायजोंनो जोबदों बे नङा बे फोरबोफोरखौ फालिनानै बा बे जोनोम सानफोरखौ फालिलांनानै बे कस्टार्ड खालामनायल' नङा जोहोलाव नीलेश्वर आरो सोरबा सोरबा बेबायदिनो जेसेबां दङ गावबागाव जिल्लानि फिरफिलाफोरखौ बिहोनाय आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथिफारि बिथांमोन जोंनि मिरु आफादनि बिबानगिरि बिथांमोन आरो बारग' आफादगिरि एबा जोंनि बोसोनगिरि बिथांमोन फिरफिला बिलिरनाय हाबाफारियाव लोगो लाफैनो हानाय गासै जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि सिङाव थानाय जिल्ला आफादफोर आनसलिकफोर आरो गासै हारिमु आफादनि बिबानगिरिफोर आरो मावथिफारिया नोंथां मुंख्लं जानानै थांबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय गाहाम अनसायनायखौ आङो बावहरग्रोबाय सोरजिगिरिया बिथांमोननि जिउखौ आलो गोजोनै सोरगोआव दोनथों बेखौनो बे समाव कामना खालामो।